Tini gari wa banner kaisa nukhna gari hire khaika dino 3-4 হাজার খরচ থাকনাই মহাইকে প্রায় 2-3 মাস গাড়ি বাই সারা ত্রিপুরা জব তে কয়েকটা গাড়ি দङ প্রত্যেক কামিব প্রত্যেক নুখুङ থাঙ্গিনাই ত্রিপুরা সরক বাই লুকুরক বাই কক সালাইনাই লুকুরকनि थानि मनु सोंनाय दिनै मनादन त्रिपुरा yang फाइदे टेक्सा मनादन त्रिपुरा मुतै मनादन त्रिपुरा हाय हानि बसारक त्रिपुरा सारक निजेने हावो लीगल डॉक्यूमेंट्स दंत तैबो डॉक्यूमेंट्स करी अपन फॉरेस्ट राइट एक्ट दिसतै फॉरेस्ट हुक खैनानि चास खैनानि अधिकार दङ किन्तु तारपरो तांगै दिनै बनि राबार तानफाइजाखा ते अमनि तामनि कोनो विचार माया तांगै दिनै त्रिपुरा सा एकॉर्ड ते ग्रेटर त्रिपुरा लैंड नसं सानै तंगमानि ते केंद्र सरकार त्रिपुरा सा एकॉर्ड नाय हिनै सावैबो रियांगैनि चनो बान्देवै तांगै थुङै तं तांगै मानिक सा सं त्रिपुरा सा एकॉर्ड ना केबिनेट तं आबनो त्रिपुरा सरनि थानि तांगै गामि गामियाव बासामै सोंगैनानि बागै तिया दरकार नांखाके मानिक साहानि नगद थाङैनाय बिनि नग बुसखांगो आं अनसन तंनाय दर नारनाय दरकार नांखाके सेक्रेटारि बुसखांखानि आं दर नारनाय दफानि बागै जे कुनो परिस्थितिआव थांनानै आं तियार दंगो प्रयोजन खालायखाके जत्त माना खायतंदे कुनो उपाय करे प्रयोजन खालायखाके चुराय बारियाव थाङैनाय इकोनॉमिकल ब्लॉकेट बुखायनाय रास्ता रोको बुखायनाय जत्त किसुनो खायनाय किन्तु गामि गामियाव आं सोंनाय जों बीजेपी खायमानि ते केंद्र सरकाराव जों राज्य सरकारना लगरि तंमानिके आमसाक दो अपराधन खानि जेने हा सेक्टरनानि राबार तान फाइजारनानि बागै दा जों खायलाय मा दं लायनाय डेली जायनि खायलाय मा दं आबो नखरनि खानि सोंनाय मानिक सा जदि अबनि जदि विकल्प व्यवस्था नायके लांता खायनाय बीजेपी ना पाहार अन्तत पके याकरिनाय ते 100-200 जना तमखाना पुरा लांता याकरिनाय पनि जदि नै विचार नायके जत्त त्रिपुरा सरक थानसा खायनाय चोबा चोखायनाय बागै कबक जाउ नरक त्रिपुरा सरक बाक्सा डेली फंगो सामुं थांलायना राबार रालायना केबो बगर थांलायना केबो दुगानाव आजिनान थांलायना केबो आनिबो तो नग बुकुं दंगो आनिबो तो जब किसु दंगो किन्तु आनि नग बुकुं इनकाम सोर्स आनि नग बुकुं आनिबो फैमिली दंगो प्रॉब्लम्स दंगो किन्तु बेबाग नङा साइडआव खायनो समस्यारनो साइडआव दनैनो दिनै नग खुकनि नेता खायनाय रगो दिनै मञ्च नांजागो सीट नांजागो टेंडर नांजागो रांगासिना बागै मोजां संलायनाय yang गुरिलाय दंगो किन्तु मनादन त्रिपुरा हाय बरनि बागै कक सानानि जराकरै त्रिपुरा सेकटनि बागै चबा खालिने हिंगाके मोजां कसम खातै खारलायो याबा आं तिनि बेबाक न याकारिनो निजेनि उन पकेटनि रां बाय तिनि खरच खायनाय मनादन त्रिपुरा हाय बरनि बागै चबा खायनाय त्रिपुरा सा एकटनि बागै चबा खायनाय त्रिपुरा सा एकट मायासाक जरातै फुनुगिरनाय केंद्र सरकार ते राज्य सरकार न त्रिपुरा सा दुकारमनि परिणाम तामं जदि नरगानो बुथारि मायागाके नरक किन्तु नाजे हालङै थानाय परिष्कार और गोबां कक साना थांया दिनै तृष्णाव आं थांनाय मायके प्रत्येक पाराव बिलुनियानि तृष्णा पाराव थांनाय प्रत्येक पाराव आं थांनाय जनगण सोंनाय जनगण खानि जवाब साननाय जनगणनि खानि लगायनाय नरक लगायनाय खबरदि लगरि एखेबा तंदि चोबा नायखेबा चोबादि चोबा एखेबा तंदि आनि दायित्व आं पालन खायनाय ते मनादन त्रिपुरा बजे थुजाक माने बजे तुगि माने अब पूरा राज्य बे प्रत्येक पारानि बर प्रत्येक त्रिपुरा नुखथुं ते सिनांथुं त्रिपुरा सर बाहायके और डिस्क्रिमिनेशन ते थुजागै तं जेनि हाव के यांगप ते केसे बेनार थेपाका अमो यांगप बाहायके नाय दिल्ली और संखांका कामी कक साबलाय हायदे त्रिपुरा सा इंग्लाइनि थानसा ओ कामी कक साबलाय नाय हायदे त्रिपुरा सा इंग्लाइनि थानसा we want implementation of त्रिपुरा सा एकॉर्ड we want greater त्रिपुरा लैंड ओके ओफरो भाई का निया थेगो अमो आबर न तोइबो और नुवा अमो खायनाय एके इकोनॉमिकली आमसे लक्ष खरच खायमिया
কিন্তু যে tongmani no nok ni rabar tabar phalaino ang nokhanai preparation ni bagui ani daitto ni ang nokharo norok daitto ni mone khai ba logere de norni ichha byapar hambai khulumkha।